नैबे मैनाफुख्रि माबायाव अफिसाव दंथ'यो। दे बुंदो माबोरै नांदो? फार्स्ट टाइम फैनानै मोजां मोनदो। जेरै दा So nice, beautiful place. Wow, this is scenery of natural. Oh my God, he is my friend. Wow, his first time today in the Mainaphukuri. Good morning everyone, welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि नैबे दिनैनि गोदान ब्लग भिडिअ बरायनाय थाबाय फिन खेबसेबाव गोबावनि उनाव दा आङो थांगासिनो मोनसे जायगायाव। स' नोंथांमोना नैबे जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा नायलांबाय थादो। थ'दो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायनोसै। लेट्स गो। So finally guys, जों दा नैबे लकेशनाव मोनफैबाय। नैबे लकेशननि मुङा जाबाय नै आं बुंगासिनो दा नायदो नोंथांमोना भिडिअखौ। नै जा समायना आरोना बरिया। दा जों नैबे साथि थांगोन। नै लकेशना नायदो लकेशनखौ। आं फरायनानै होनोसै आरोना। वेलकाम टु मैनाफुखुरि। नै बेयाव मोनफैदो आरो जों दा। नायदो माने मानसि गैया आरो दा सीजन नङा नालाय, बेनिखायनो नै पुरा बेफोराव जेब्ला सीजन फैगोन अब्ला बेयाव मा पुरा दखान उनु पुरा इदि जायो आरोना, मुवा बेसाद फाननाय मानाय। दा नै बेजों बै मोनसे मन्दिर दोङो। दा जोङो साथि थांगासिनो, थांनो नागिरो आरो। नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। वाह माय गॉड, जायगाया बरिया हाजो सेर सेर आरोना। बैनो सासे लोगो आंनिया। नै गाइस नै मोनसेथिबो दङ आरो मन्दिर, नैबे साथिबो दङ आरो नैबेयावबो दङ गाहायाव बेयाव मोननै। बेखौ बानायगासिनो आरोना नै बरिया नायदो। अ माय गॉड, so nice, beautiful place. Wow, this is scenery of natural. Oh my God, he is my friend. Wow, his first time today in the Mainaphukuri. Wow, oh my God. Wow, office of the this is office of the Mainaphukuri Phumi Sompa Devi Temple Development Committee, Venue, Bhutan-Kuti, Post Office Dihira, District Baksa, BTID, Assam, PIN number 781372, Rested 2005. Oh my God. चलो थांसै थ'। जोंनिया सासे लोगोआ दिनै बिथाङा फार्स्ट टाइम फैदो। दे बुंदो माबोरै नांदो? फार्स्ट टाइम फैनानै मोजां मोनदो। जेरै दा जोङो दासो नायनो नागिरदों नालाय, दासो सफैदों। दा नैबे मैनाफुख्रि माबायाव अफिसाव दंथ'यो। दा जों थांनो नागिरदों। आदसा चलो थांसै दा। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ शेयार खालाम, लाइक खालाम। अके गाइस, नै जों दा नै बेजों थांगासिनो आरो नै थाबाय थांदो आरो जोङो। बेजों गाहायथि बाइकखौ दोनबोबाय। माने जों दा नैबे साइडथि माने बाइकखौ लाङाखै आरोना।
बुहुत गोजौ नालाय बेनिखायनो प्रब्लेम जायो मान खोनायाव इन्जिना बाय खस्थ' मोनो नै जोंनिया बिथाङा फैगासिनो वाव नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ दा जों थांगासिनो नै गाइस बेफोरखौ माने वाल बानायना होदो आरोना अन्थाइनि नै बरियानो माने ओइ नै नायदो पुरा धामाका अ माय गड पुरा नै बेखौ थालायना होदो आरो थालायनानै अब्लासो माने बेजों हाजोआ माबानाय नङा माने गोलैख्लायनाय नङा आरोना बेनिखायनो बहुत मोजां जादों नै बेफोरजों आरो पुरा दंफां लाइफां नै पुरा बागान आरोना ओइ साइडथि हनै नै गाइस जों फै एथ' सायाव मोनफैबाय पुरा सायाव मोनफैबाय जों दा बहुत मेंबाय नै जोंना बिथाङाबो औ माय गड नैबे जे बाइक दोङो पुरा बेयाव दोङो सायाव मानसि दोङो आरोना नै जायगाफोरा जा मोजां आरोना बरिया बिउटिफुल स' नाइस नै बेजों थांनाया थांनाय लेफ्ट बिनिफ्राय फैनाया राइट नै अ माय गड थांनाया थांनाय फैनाया फैनाय अ माय गड फै हैनो सासे जोंनिया खारलांबाय पार्टनारा वाव बहुत गोजौ आरो नैबेनिफ्राय आरो बहुत गोजौ दङ बेसेबांबा मिटार नायदो पुरा हाग्राबारि आरोना बेनो जाबाय मैनाफुखुरिनि लकेसन गाइस वाव जाय जाय फैयाखै फैबानो जाबाय खाथि खालानिया फैखाबाय जोंनि एरियाफोरनिया पुरा गोजान गोजाननिया फैबानो जाबाय नै धामाका दा आरो नैबे साथि दंबावोसो नै अ माय गड मेंबाय ना मेंबाय मेंनाया अ जोंनिया बिथाङा जिरायलायबाय फै दा जों थांगासिनो आरोबाव नै गाइस दा जों फैगासिनो मोनाखै आरो 200 मिटार दंबावो जोङो थांगासिनो बहुत मेंलायलांबाय आरोना अ माय गड नै फाइनालि आरो नैबे मोनसे खना फैलायबाय आरो दंबावो नैबेजों नै वेलकाम टु न सरि टु नङा वेलकाम एट मैनाफुखुरि टेम्पल बाक्सा आसाम 27 BNSSP हाउलि अ माय गड नै जाबाय डास्टबिन बेयाव इउज मी नै बेखौ इउज मी खालामदो आरोना बाहायनांगौ प्लास्टिकफोरखौ बेयाव दोननांगौ आरोना नै बरिया बानायनानै दोनदो आरो थांबावनांगौ साथि जोङो दा वाव पुरा धामाका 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 बहुत गोजौ भिउफोरखौ नायदो नोंथांमोना नै साफा बहुत बरिया अ माय गड अके फाइनालि गाइस नै जों दा बै नै लकेसनाव मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला नै बेनिफ्राय फैयै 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 जोङो बैखौ मोनसिगोन आरोना बै मन्दिरा बेखौनो शिब मन्दिर माय गड नै सायाव बा हाजो गोजा पुरा बे हाजो सायावसो दङ नालाय मन्दिरा बेनिखायनो नैफोरजों बायजोब्बाय हनै पुरा बायला जिला जाजोब्बाय आरोना नै नाहरदो बेनिफ्राय हाजोफोरखौ नै बा समायना पुरा मिथिंगायारि बिउटिफुल नाइस अ माय गड थांनि जों दा बेयाव लोगो मोनलायसिगोन दा दसे उनाव नायलांबाय था भिडिअखौ नोंथांमोना जों थांगासिनो दा अ माय गड जोंनिया बिथाङाबो जोंनिया भिडिअ बानायना होदो जोंनिया बिथाङाबो फैदो Come here. Oh my god. Hai, ini montasinya lokasinya nih.
र' नै पुरा इजो माने गोथौ जाजोब्बाय आरोना बायला जिला जाजोब्बाय उनफ्राव मोजां खालामनो हागौ नै जों दा थांगासिनो बै सायाव बे लकेसनखौ मोनहैथारसिन मेन लकेसना मन्दिरा बेफोरजों वाव पुरा गोलैखागोन आरो जुदि मोजां माबायाबा थाबायबोआबा ना बेयाव माने सिजन टाइमाव जुदि बहुत मानसि जायो नालाय अफार बेनिखायनो मोजां थाबायनांगोन आरो ना नैफ्रावबो नायदो भिउ गोजौनिफ्राय भिउफोरखौ नायदो मारै नुयो बरिया भेरि बिउटिफुल वाव नाइस वाव नायदो नोंथांमोना नै भिउफोरखौ बहुत बरिया नुखायो आरोना हाजो जायगायाव बानो अ माय गड नै नायदो अ माय गड बैनो जाबाय फुख्रिया नैबेनो आरोना बेनिखायनो बेयाव मैनापुखुरि नाम थादों आरोना बेयाव पुरा रानखाया दैया बोसोर बोसोर थाबाय थायो आरोना ओइ नै हांसो नामायबा बियो वाव नाइस एजों हांसोरा जादों नै फुख्रिया बेनो आरो बेनिखायनो बेयाव मैनापुखुरि नाम थादों आरोना नै नायदो आरो भिउफोरा बहुत बरिया आरोना बेफोरो जायगाफोरा आं बेयाव बहुत फैबाय आरो खेबनै खेबथाम जाबाय नायदो दा टाइमाव माने मानसि आरोना जेब्ला सिजन टाइम जागोन अब्ला बहुत बुंसारगोन मानसिफोरा साननो हालाय जागोन आरोना नै जायगाफोरा बेनो आरो बहुत बरिया हाजो जायगायाव सायाव बेयाव दा मन्दिर सायाव जों थांसै दा दसे उनाव वाव नाइस अके गाइस नै जों दा खुलुमखांबाय खुलुमनानै दा जोङो बेयाव सोरगिदिं दंथ'यो आरोना दसे नै नायदो बिनिफ्राय भिउखौ वा सि बाबानि सब नायदो नै वाव नै गाइस बिथिंजाय जोङो सिजौ नैबे जोंनि बर'फोरनि बरिया सिजौ बानायनानै दोनदों आरोना नै वाव नै आरामसे बरियानो बेनो जाबाय मन्दिरा नै सानिफ्राय नायबोदों नोंथांमोना अ माय गड बरा बहुत बरिया आरोना वाव स' नाइस बहुत बरिया नुखायो नै गाइस गोजौनिफ्राय नायोबा आरोना भिउफोरखौ नै बहुत बरिया नै बेजों जोंनि सिजौ दोङो बेयाव बरियानो नै बे साइडफोरथिबो वाव नाइस भेरि बिउटिफुल प्लेस वाव अ माय गड नै गाइस नायदो नोंथांमोना मन्दिरखौ जा समायना आरोना बरिया दुलुर माने बिजो हाजो माबानानै एसे खेंख्रा जादों आरो नै नाइस बरिया फैबानो जाबाय नोंथांमोनाबो जाय फैयाखै बरियानो बोर बिनो हागोन साननायफोरा जाफुंगोन नोंथांमोननियाबो नायदो वाव बे जाबाय नारें गोखै नै गाइस दा जों मोनसे जायगायाव फैलायबाय आरोना बेयावनो नैबेयाव नायदो मोनसे माबा दङ आरो बेयाव मा होनो बेखौ मोनसे गोथौ आरो फुख्रि रखम बुहुद बेयाव खुलुमफैयो धुप धुना सावनानै नै नायदो वाव अ माय गड वाव नाइस नै शिबनि माबा दं आरो बेयाव नै बे सिंथि दा थांथ'ला मानो होनबा डेन्जार जन नालाय बियो बेनिखायनो बेयो थांला आरोना नोंथांनो दिन्थिबाय आङो बेखौ नै हनै जोंनिया सासेया फैगासिनो नैबेजों साथिबो थांजायो अ माय गड नै जोंनिया ब्लगारा वाव बोलो सेन्देल खुलायलांबाय जोंनिया बिथाङा
Oh my god. नायदो Okay guys, finally जों दा नैबे मोनसे पुरा टपआव मोनफैबाय आरोना हाजो टपआव नैबेबो दोङो शिबनि मोनसे न' बानायदो बरिया शिबलिंग आरामसे नै बरिया नाइस very good oh my god नायदो नोंथांमोना हनै शिब बाबा oh my god बेफोरथिं आरो हाग्रा बंग्रा आरोना मानो होनबा हाजोसो नालाय बेनिखायनो निजिनो होख्लायलायबाय सासेया So guys दा जों नैबेनिफ्राय थांनो थाखाय ओंखारबाय So guys दा जों नैबेनिफ्राय थांनो थाखाय ओंखारबाय नैबे जायगानिफ्राय So नोंथांमोना जुदि नैबे आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम जुदि नोंथाङा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनो हागोन Thank you for watching दिनैनि थाखाय बिदिनो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन